बागानफारा दख'रा बाथौ फोरबोमा आफादा सनाथि मायथाइ फोरबो खुंफुंनो साखाफारा खालामदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानफारायाव बागानफारा दख'रा बाथौ फोरबोमा आफादा बाथौसालि बागानफारायाव सनाथि मायथाइ फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। मिथिहोनाय बादिब्ला सनाथि मायथाइ फोरबोखौ अक्ट'बर दाननि 1 खालारनिफ्राय जागायनानै 7 खालारसिम खुंफुंनाय जागोन। खुंफुंनो लानाय बे सनाथि मायथाइ फोरबोआव हाबाफारि बायदियै बायदि हारिमु दिन्थिफुंनाय, मोसानाय बादायलायनाय, बर' सावथुन आरो आयराखि थियेटार दिन्थिनायजों लोगोसे सार्कास, मिना बाजार, एक्सप' बायदि थागोनखौबो फोरमायदों सामलाय आफादनि गाहाय नेहाथारि अजय बर'आ। लोगोसे जोबथा सान एबा 7 अक्ट'बर खालि 11 रिंगानिफ्राय गेवलां मेलबो जागोन होननानै मिथिहोदों। गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो थांखि दुलाराय बाथौ गौथुमनि गौथुमारि नेहाथारि गुनेश्वर स्वर्गियारि मोना बाहागो लागोनखौबो फोरमायो। बे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायाव राव धोरोम हारि बासियालासेनो बयखौबो बाहागो लाफैनो सामलाय आफादा खावलायदों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि आरो बड'लेण्ड बुब्लिनि रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय जाबाय। देग्लाय बागानपारा दख'रा बाथौ फोरबो आफादा 50 बोसोराव आगान होबाय। 1973 मायथाइनिफ्राय दिनै नैबे 2022 मायथाइयाव अर्थात दख'रा बाथौ फोरबो आफादा 50 बोसोराव आगान होबाय। बे 50 बोसोराव बागानपारा दख'रा बाथौ फोरबो आफादा गाजा गोमजायै फालिनो थाखाय थागथियारि जागासिनो दङ आरो जोङो बुंनो हायो मा खामानिया अलरेडि जोंहा 50% आग बारायनानै दङ। दा जोंहा बिदिनो हाबाफारि बायदि जोङो जिहेथु हाबाफारिखौ गाजा गोमजायै फालिनो थांगासिनो दं नालाय, जोंहा गिबि हाबाफारि हिसाबै दङ 1 थारिखै बेयाव दङ मेन गेट बेखेवनाय। बे बेखेवगिरि हिसाबै जोंनि बिटिआरनि बुंथिगिरि मानगोनां कातिराम बर' बिथाङा बेखेवगोन आरो बिदिनो आलासि जिरायसालिनि नब्लां बेखेवनाय, मेन गेट बेखेवनाय, आर'जसालि बेखेवनाय, बिदिनो बायदि बेखेवनायनि बेखेवगिरिफोरखौ जों अलरेडि लिंखाजोबनाय जाबाय। बेजों लोगोसे मा हाबाफारिफोर दिन्थिफुंनाय जागोन फोरमायगोन? जोङो बे सनाथि मायथाइ फोरबोजों लोब्बा लाखिनानै बायदि दिन्थिफुंनाय हाबाफारिफोर लानाय जादों। जेरै जोंहा बेयाव सिनेमा मोननै हल दङ, बे सिनेमा दिन्थिनाय जागोन मोननै हलावबो। बर' थियेटार दङ, आयराखि थियेटार आरो बिदिनो जोंहा एक्सप' दङ, सार्कास दं आरो बेजों लोगोसे जोङो नैबे जौसाङाव जोंहा उन्दैफोर आरो गेदेरफोरनि मोसानाय बादायलायनाय दङ। लोगोसेनो जोंहा बेयाव सेमिनारबो दङ। 3 थारिखै सेमिनार लादो जोङो। बे सेमिनाराव जोङो फुंखा सुबुं महरै आसाम बिधान सभानि बुंथिगिरि मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारखौ जोङो लिंनानै लाबोदों आरो बिदिनो जोंहा 7 थारिखै दङ अपेन सेसन अर्थात गेवलां मेल। बे गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै लिंदों बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' सार बिथांखौ आरो बेयावनो जोङो लिंफादों थांखिजानाय बुंथिगिरि महरै दुलाराय बाथौ गौथुमनि मानव गेदेर गुनेश्वर स्वर्गियारि आरो बिदिनो बे गेवलां मेलखौ बेखेवगिरि महरै जोङो लिंदों आसामनि मन्त्रि मानगोनां इउजि ब्रह्म सार बिथांखौ आरो बिदिनो नैबे हाबाफारियाव जों दङ अतप्रत नांफानानै दङ नैबे बागानपारा समस्तिनि MCLA अर्थात बिटिसिनि बुंथिगिरि मानव गेदेर कातिराम बर' सार बिथाङा आरो लोगोसेनो जोंजों बेयाव नांफानानै दंबावो 62 नं बरमा समस्तिनि मानव गेदेर MLA बिथां भुपेन बर' सार बिथाङा। रायजो राजाफोरखौ नैबे बड'लेण्ड बुब्लि नि गेजेरजों खावलायनो नागिरदों मा बे 7 दिनियानि जि हाबाफारि, बे हाबाफारियाव जाहाथे लैहोर ओंखारबोनानै जोंखौ मदद खालामफैयो, हेफाजाब होफैयो, बेखौ आङो खावलायनाय थाबाय। बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन।
गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 93655318885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।